So welcome back again within cell. दिन नोंथांमोनसिम जोंनि गासैबो इउटिउबारफोरनि गोदान निउस आपडेट लाना फैदों थ' लोगोसे खालामसै दिनैनि सबसे फार्स्ट निउसनिफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखायोआनो आङो आगोलनिफ्रायनो माबा मोनसे कन्ट्रोभार्सि सोलिबाथाय आं नोंथांमोननो आपडेट खालामनानै होखायो स' दा माने एसे कन्ट्रोभार्सि टाइपनिनो जागासिनो सोरजों होननानै बुंब्लाथाय बिथां जन कार्जी आरो लोगोसे प्रीति नार्जारी प्लास आरो एनिथिं एमजे बेखौ माने एसे सोदेरबावदों खिन्थु बेनिफ्राय रिप्लाइ फैथ'वाखैनो आं नोंथांमोननो बुंनानै होनि मानि थाखाय कन्ट्रोभार्सि जादों बिसोर साथामनि गेजेराव जन कार्जी नार्जारी नोंथांमोनाथ' गोबां मानसिफोरानो सिनायखायो जानांगौ आगोलाव मोननैसो फिल्माव दंमोन माने एक्टर होननानै मिन्थिजोनो मोनो आरो बेखौ दा स' बिथाङा माने फेसबुकआव गोबां एक्टिभ थायो लोगोसे माने एसे कन्ट्रोभार्सि समाव माखासे खोथाफोरखौबो बुंनानै होयो बिथाङा गावनि भिडिअफोरनि गेजेरजों स' थिग बिदिनो माने बिथाङाथ' गोबां पस्ट आपल'ड होबाय थायो नालाय बिदिनो बायदिसिना बेनिखायनो जन कार्जी नार्जारीखौ माने गोबां मानसिफोरानो दा मोजां मोनो लोगोसे बिथाङा माने बिथांखौ गोबां मानसिफोरानो सिंगेल होननानै एसे मिन्थिनो मोनो आरो बांसिनानो आंबोथ' मिन्थिया दा माने आं दा भिडिअ बानायगासिनो ना नोंथांमोननो बुंनानै होनि आंबोथ' मिथिया जेनेबा बेखौ माने सोरबा हाबा जादों ना मादों ना हाबा जादोंना जाया बेखौबो मिन्थिबावा स' कन्ट्रोभार्सिया जादों माने बे हाबा जायानिनो आरो दा मानो होनना बुंब्लाथाय जायबा एनिथिं एमजेनि वाइफ प्रीति नार्जारी बिथाङा मोनसे गावनि फेसबुक पेजनि गेजेराव मोनसे भिडिअ आपल'ड खालामना होदों जाय भिडिअनि गेजेरजों माने प्रीति नार्जारीया गावनि भिडिअनि गेजेराव भइस डाबिं होनानै माने आं नोंथांमोननि स्क्रिनाव होनो हाखादों बे भिडिअ माने बेयो बुंदों जे बेयो जन कार्जी नार्जारी बिथांनि माने वाइफ होननानै गोबां मानसिफ्रानो मिन्थियामोन नालाय बेनि वाइफ दं ना मा दं दा बेबोथ' कनफार्म नङा बेनि वाइफ नंगौना नङा थेवब्लाबो माने बेयो बे जन कार्जीनि वाइफ होननानै गावनि भिडिअनि गेजेरजों बुंनानै होदों आरो बिथाङा माने बुंनाय बायदिब्लाथाय क्लास 6, 7 आव फरायनाय सासे गथ'बो दं होननानै बुंदों बेखौ लोगोसे प्रीति नार्जारीया बुंफावदों दे माने सिख्लाफोर बेखौ नोजोर होनाङा माने बे हाबा जाखानाय बिदि बायदिसिना बुंनानै होदों आरो भिडिअनि गेजेराव माने एसे माने एक्सप'ज खालामनाय बायदि जादों माने जेबो माने सिंगेल ना मा बेखौथ' रावबो मिथिया नालाय माने बेखौ माने एक्सप'ज खालामना होदों आरो बेनि वाइफ दंखायो मायो होननानै थ' बे कन्ट्रोभार्सिनि स्टार्टिंआ बिदि जादोंमोन दा कन्ट्रोभार्सिया दा स्टार्टिंसो जादों आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनो दंबावो गोबां खोथा स' जन कार्जी नार्जारी बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनथामसो प्रीति नार्जारीनि सायाव माने पस्ट खालामना होदों आरो बिथांनि बुंनाय बायदिब्लाथाय माने दा आरो भिडिअबो फैबावगोनसै प्रीति नार्जारीनि सायाव जन कार्जी नार्जारीया मा बुंदों गावनि पस्टनि गेजेरजों प्रीति नार्जारीखौ आं नोंथांमोननो बुंनानै होनो जे बे एमजेनि हिनजावा सिमाङाव गोब्रामला बायग्रा ना मा जाखो र' आं दा मा भिडिअ लाबोगोन नेथ'दो गावनि संसारखौनो सामलायनो हायाखै आरो गावनि फिसाय एमजेखौनो फानलाबायो आरो सोरनिबा पार्सनेल लाइफआव बखिफैदों बे मेन्टेला होननानै माने बिथाङा पस्टनि गेजेरजों बुंनानै होदों आरो मोनसे लास्ट पस्टआव जन कार्जी नार्जारीया बुंबावदों जे एमजेनि हिनजाव प्रीति नार्जारीया आंजों 3 बोसोर रिलेशनशिपआव दंमोन होननानै ब्रेकआप खालामजानानै बिदि बुखिला बायग्रा जाखोना माखो सिंनि गुदुं मिथिया गुसु मिथिया हामा मोजां संसार जादो एमजे फंबाय होननानै माने बिथाङा पस्टनि गेजेरजों बुंनानै होदों दा खोथाया जाहैबाय बिसोरनिफ्राय कन्ट्रोभार्सियाथ' बेसिमल' दा आरो खिन्थु आरो मोननैसो आरो पार्ट फैबावगोन बायदि मोनदों आंनि बे भिडिअनि गेजेरजों मानो होनना बुंबाथाय बिसोर आरो रिप्लाइ खालामलायगोन बायदि मोनगासिनो आङो स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय चेनेलखौ माने आङो नेक्स्ट पार्टखौबो थाबैनोबो लाबोनोबो हानाय बिसोर जुदि रिप्लाइ खालामलायोबाथाय माने एक्सप्लेन खालामजोबनो हागोन आरो गोबां मानसिफ्रानो सोरजों सापर्ट दं सोरजों सापर्ट गैया माने बेखौथ' आं दा बुंनो हाथ'वा खिन्थु नायनायाव माने मोननै साइडआवबो एसे बाराबर आरो बुंनो थाङोब्लाथाय मोनसे साइडआव एसे बांसिन जाना दं सापर्टआ स' बेखौ आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों कभार खालामनानै होगोन मानोना दा कमप्लिट जाथ'वाखैनो गोबां मानसिफ्रानो माने अडियेन्सफोरा नायनो मोजांसो मोनो बिदि कन्ट्रोभार्सि जाबाथाय माने एसे फेमास मानसिफोरा जुदि बिदि कन्ट्रोभार्सियाव हाबोना गोबां मानसिफ्रानो इन्ट्रेस्टल'सो लायो दा जेरै नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्टल'सो लागोन जेखि जादोला माबा मोनसे आपडेट मोनबावोबा नोंथांमोननो थाबैनो आपडेट खालामनो हागोन स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो आंनि बे एक्सट्रा इउटिउबार चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै दे बेनिखायनो थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय